Hello students, जों दिनै क्लास 10 नि चैप्टर 2 नि 2.2 नि 2 नम्बरनिफ्राय सावरायगोन। दा बे भिडिअआ क्लास 10 नि चैप्टर 2 नि पार्ट 3 भिडिअ जागोन। दा जोंना पार्ट 1 आरो पार्ट 2 खौ जोङो बानायखांबाय आरो बेयो दा जोंनि YouTube चेनेलाव अवेलेबलबो जानानै दंखायो। दा जाय बिथांमोना नायाखै बिसोरो डिसक्रिप्शनाव थांनानै लिंकआव थुनानै नायबानो जाबाय। दा जोङो सिगाङाव 2.1 2.2 नि 1 नम्बर दा जों बेखौ सोलोंखांबोबाय। दा जों दिनै सोलोंनो नागिरदों 2.2 नि 2 नम्बर। दा नैबे 2.2 नि 2 नम्बर दा बेवहाय मा दङ दा बे कुइसनखौ खनसे फरायग्रोनि। दा कुइसनाव दङ जोंना बेनि लाथिख'फोरनि फारियै दाजाबगासै आरो सानजाबगासै हिसाबै हमनानै मोनफ्रोमबो होनाय अनजिमाफोरनि मोनसेयै जौगानै बिदाब दिहुन। दा जोङो जौगानै बिदाब दिहुननांगौ बेवहाय। दा बेवहाय जोंना से नम्बराव होनाय दङ नै 1/4 मोनसेया जाहैबाय -1। दा बेखौ जोङो 1/4 खौ जोङो लाथिख'फोरनि दाजाबगासै थामहिनबा आल्फा प्लास बिटा दा बेबायदि हमनानै ओमफ्राय नैबे मोनसेखौ -1 खौ जोङो आल्फा इनटु बिटा हमनानै जोङो बेनि जेनाखि नैबे जौगानै समानथाय दा जौगानै बिदाब गोबां राशि बे बिदाब गोबां राशिखौ जोङो दिहुननांगौ। ना दे स्टार्ट खालामनोसै। दा सलुशनाव थांनायनि सिगां दा जोङो नैबे मोनसे फर्मुला दा जों बेखौहाय सिगांनि भिडिअआवबो सावरायदों। दा बेखौहाय खनसे नायबावनि। दा बेवहाय जोंना मा दङ जुदि आल्फा आरो बिटाया जौगानै बिदाब गोबां राशि a स्क्वायर प्लास bx प्लास c नि लाथिख' जायो अब्ला आल्फा प्लास बिटा इकुवेल टु मा जायोनो b माइनास b बाय a आल्फा इनटु बिटाया मा जायो c बाय a। दा बेवहाय जोंना माइनास b आव बे नैबे b नङा होमबा। दा बे b आ जाहैबाय जोंना माइनास x नि थारमाने बेयो थाफादेर। दा बे b माइनास b बाय a जायो जोंना। ओमफ्राय दाना जोंना नैबे c a दा बेवहायनो दंखाजोबो नै ना। दा जोंना होनाय माबाफोरा जोंना कुइसनाव होनायफोरा जोंना आल्फा प्लास बिटा दङ मोनसे थारमाने लाथिख'फोरनि दाजाबगासै ओमफ्राय मोनसेखौ जोङो सानजाबगासै महरै लानानै बानायनांगौ ना। दा फैदो ओरैजाय सलुशनाव नायनोसै जोङो। दा जों फार्स्टआवहाय बिसोरनि मोनसेखौ लाथिख'फोरनि दाजाबगासै हिसाबै हमनानै लागोन ओमफ्राय मोनसेखौ सानजाबगासै हिसाबै हमनानै लागोन जोङो। दाना जोङो बेवहाय 1/4 खौ लाथिख'फोरनि दाजाबगासै हिसाबै जों हमनानै लाबाय। दा लाथिख'फोरनि दाजाबगासैया जोंना मा जायोमोन आल्फा प्लास बिटाया जोंना मा जायोमोन नैबाव नायदो एसे नै आल्फा प्लास बिटा माइनास b बाय a। दा जोंना फर्मुलायाव माइनास दं नालाय दा जोङो नैबे 1 खौ माइनासनि फर्माव लिरनांगोन। दा 1 खौ जोङो माइनासनि महराव लिरनांगोन। दा नैबे 1 खौ जोङो माइनासनि महराव लिरोबा मा खालामनो हायो जोङो माइनास 1 लिरनो हायो। दा माइनासजों माइनास इन्टु खालामबा बे प्लास 1 जाफिना होमबा। दा बे प्लास 1 जाफिनगोन माइनास इन्टु माइनास प्लास 1 जाफिनगोन। बेनिखायनो जोङो प्लास 1 खौ माइनास ब्रेकेट -1 बेबायदि लिरनो हायो जोङो ना। जिहेतु जोंना फर्मुलायाव माइनास x नि थाफादेरसो दङ नङा होमबा। दा सिगांनि भिडिअ नायबा नुगोन दा मा फर्मुलायाव जोंना माइनास x नि थाफादेर। दा नैबे माइनास x नि थाफादेर बे माबे माइनास b नैबेनि ना। दा बेबायदि दङ। दा बेखायनो जोङो b नि मानखौ मोननो थाखाय जोंनि सिगाङाव माइनास नांथारगोन। दा बे माइनासखौ मोननो थाखाय जोङो नैबे प्लास 1 खौ जोङो माइनास ब्रेकेट -1 दा जों बेबायदि लिरनो हायो। दा गाहायाव जोंना मा दङ 4 दङ। दा 4 आ जोंना मानि थाफादेर जायो x स्क्वायरनि थाफादेर जायो। दाना जोङो नैबावहाय मोनसेया जोंना मा दङ लाथिख'फोरनि सानजाबगासैया जोंना दा जोंहा नैबावहाय लाथिख'फोरनि सानजाबगासैयाव मा दङ आल्फा इनटु बिटायावहाय दा जोङो गुबुन मोनसेखौ सानजाबगासै हिसाबै लायो नालाय बेयाव जोंना -1 दङ नै। दा -1 दङ ना। दा बे -1 लाथिख'फोरनि सानजाबगासैया -1 दा -1 दङ बेवहाय। दा बे -1 खौ जोङो मिलायनानै -4/4 लिरबाय। दा मानो -4/4 लिरखो जोङो दा जोङो सिगाङावहाय x स्क्वायरनि थाफादेरखौ 4 मोनदोंमोन। दा बेनिखायनो जोंनो x स्क्वायरनि थाफादेरखौ गाहायावबो 4 नांगोन जोंनो। दा एसे फर्मुला मथे जोङो x स्क्वायरनि थाफादेरखौ जोंनो बेवहाय 4 नांगोन नङा होमबा। दा जोंना गाहायाव 4 होनाय लोगो लोगो गोजौआवबो जोङो माबा मोनसे होनांगोन नङाबा जोंना नैबे -1 खौ जों मोनफिननाय नङा रानोबा। दा बे -1 खौ जोङो मोनफिननाय जानांगोन। दा बेखायनो गाहायनिखौ मिलायहोनायजों लोगोसे जों गोजौआवबो
-4 होबाय दा बेखौ जोङो रानफिनोबा बे -1 खौनो मोनफिनो ना दा बे महर जाबाय बेयो दानिया अब्ला जों मोनबाय बेवहाय मा मोनखो जोङो b नि मानखौ मोनबाय जोङो दा बेयाव जों मोनबाय b नि मानखौ मा मोनबाय जोङो नै -1 -1 मोनबाय जोङो फर्मुला मथे ओमफ्राय a नि मानखौ जों मोनबाय 4 ओमफ्राय नैबेहाय जोङो c नि मानखौ मोनबाय जोङो -4 ना अब्ला जोङो बेनिफ्राय जोङो a b c खौ मोननाय लोगो लोगो जोङो जौगानाय समानथायखौ जोङो लिरनो हासिगोन नङा होमबा दा अब्ला जौगानाय समानथाया जोंना माबायदि जागोन बेवहाय ax² माइनास प्लास bx माइनास प्लास c माइनास नङा प्लास c दा बेवहाय जोंना मा जानोसै बेवहाय a नि माना जोंना बेसेबांमोन 4 ओमफ्राय x² फैबाय b नि माना बेसेबां -1 नालाय -1 into x मा जागोन -x माइनास 4 अब्ला जोंना नैबे 4x² माइनास x माइनास 4 जोंनो जोंनि दिहुननो गोनां बिदाब गोबां राशि जौगानाय बिदाब गोबाङा माबे जोंना अब्ला नैबे -4x² माइनास x माइनास 4 4x² माइनास x माइनास 4 आनो जाहैबाय जोंनि दिहुननो गोनां एन्सार दाना जोङो नेक्स्ट मोनसे नायबावनोसै दा 2 नाम्बारखौ जों नायनोसै 2 नाम्बाराव मा दङ दा 2 नाम्बाराव जोंना दङ कुइसनावहाय मोननै √2 मोनसे दङ ओमफ्राय मोनसे जाहैबाय जोंना माबे 1/3 दाना जोंना बेवहाय मा दङ √2 मोनसे जाहैबाय 1/3 दा मोनसेखौ जोङो लाथिख'नि दाजाबगासै लानांगौ मोनसेखौ जोङो लाथिख'नि सानजाबगासै लानांगौ ना दा बेवहाय लाथिख'नि सानजाबगासैयाव 1/3 दङ नै आलफा इनटु बिटायाव 1/3 दङ अब्ला जोंना 3 आ जोंना a जागोन ना a आ 3 जागोन जोंना आलफा इनटु बिटा जोंना मा जायोमोन जोंना आलफा इनटु बिटा जोंना -c/a जायो नङा होमबा आलफा इनटु बिटा इक्वल टु c/a दा बेवहाय आलफा इनटु बिटा 1/3 दङ अब्ला a आ जोंना मा जागोन 3 नङा होमबा दा बे 3 खौ मोननो थाखाय जों दाना नैबेवहाय एसे लाथिख'फोरनि दाजाबगासैयाव एसे सोदांनानै लानांगौ जोङो बेवहाय ना दा जोंना लाथिख'नि दाजाबगासैयाव अनलि √3 ल' दङ दा बे √3 खौ जोङो मा खालामनानै लानोसै गाहायाव 3 जों राननानै लानोसै दाना √2 ल' दङ सरि √2 ल' दङ नै बेवहाय दा जोंना √2 ल' दङ दा बे √2 खौ जोङो गाहायाव 3 जों राननानै लाबाय दा गाहायाव 3 जों राननाय लोगो लोगो जों बेखौ रानगारनाय जाबाय दा बेखौ जों केन्सेल खालामफिननो थाखाय गोजौआवहाय 3 जों सानजाबनानै लाबाय ना अब्ला जों बेखौ केन्सेल खालामफिनोबा जों माखौ मोनो √2 खौनो मोनफिनगोन नङा होमबा जोङो √2 खौनो मोनफिनगोन दानिया जों मा खालामसै बेखौहाय फर्मुला मथे बे आलफा प्लास बिटाया जोंना मा जायोमोन आलफा प्लास बिटाया जोंना माइनास बे आलफा प्लास बिटा इक्वल टु जोंना मा जायोमोन -b/a जायोमोन दा फर्मुलायाव जोंना माइनास दङ दा बेखायनो जोंना नैबेवहाय जेबो गैयैलाय जों बेखौहाय माइनास लिरबाय आरो सिङावबो जों माइनास लिरबाय जाहाथे जोङो बेखौ सानजाबफिनोबा नैबे +3 √2/3 खौनो मोनफिनो दाना फर्मुला मथे जोंना b नि माना अब्ला मा जाहैगोन नै b नि माना अब्ला जोंना जाहैसै -3 √2 दा नैबे -3 √2 आ जोंना मा जानोसै बेयो b नि मान नैबे जाहैबाय -3 √2 आ जोंना b नि मान जाहैबाय अब्ला जों मोनबाय a नि मान b नि मान आरो c नि मान मोनबाय जोङो ना a नि माना जाबाय जोंना नैबे 3 b नि माना जाबाय जोंना मा -3 √2 ओमफ्राय c नि माना जोंना मा जाबाय 1 नैबे दिदोम बिदाब सानजाबगासै जोंना 1/3 नालाय अब्ला c नि माना जोंना 1 ना अब्ला जों बेवहाय बिनि इकुवेसनखौ लिरोबा मारै जासिगोन बे जाना बे जाहैबाय जोंना a नि माना बेसेबां 3x² माइनास b नि माना बेसेबां 3 √2 -3 √2 b नि माना बिनि उनाव x फैबाय बिनि उनाव c नि माना बेसेबां +1 अब्ला नों दिहुननो गोनां जेनाखि एन्सार बे जाहैबाय 3x² -3 √2 x +1 दा एखे रोखोमैनो जोंना नैबेहाय मोनसे दंबावो बे जोंना जाहैबाय मोनसेया जाहैबाय लाथिख' मोनसेया जाहैबाय जोंना √5 थारमाने जोंनिया बेवहाय
जेनाखि लाथिख'नि दाजाबगासेया जोंना 0 ओमफ्राय लाथिख'नि सानजाबगासेया जोंना √5 दा लाथिख'नि दाजाबगासेया 0 जानाय लोगो लोगो बे मा जाबाय 0 जाबाय दा जों 0खौ 0/1 लिरनो हायो 0/1 लिरनो हायो जोङो 0खौहाय दा जों बेखौहाय 0/1 लिरनोसै बिनि उनावहाय जोंना इक्वल टु माइनास एक्स नि थाफादेर दा बे 0निखौ जों माइनास होबाबो होआबाबो बे एखेयानो जाहैबाय अब्ला जोंना b नि मानाबो मा जाबाय b नि माना जोंना 0 जाबाय ओमफ्राय जोंना a नि माना बेसेबां 1 जाबाय थिग बेबायदिनो लाथिख'फोरनि सानजाबगासेखौबो जोङो मा लिरनो हायो √5खौ √5/1 लिरनो हायो नङा होमबा √5/1 लिरनो हायो दा नैबे √5आ जोंना मा जायो c ओमफ्राय जोंना नैबे मा जानोसै 1आ जानोसै जोंनि a नङा होमबा अब्ला c नि मानाखौ जों मा मोनगोन बेवहाय √5 दा b नि माना 0 a नि माना 1 c नि माना 5 ना दा बेनिफ्राय जों मोनबाय बेखिनिनिफ्राय दा बेनिफ्राय जोङो समानथायखौ बानायनोसै समानथायखौ जों बानायोबा मारै जागोन बेयो जोंना जेनाखि a नि माना बेसेबां a नि माना जाहैबाय 1 बा जोंना बे x जाबाय दाना b नि माना बेसेबां 0 थारमाने 0 * x बेयो 0 * x मा जायो 0 आनो जागोन ना ओंखायनो बेयाव लिरला आङो 0 जागोन बेवहाय दाना c नि माना मा बे √5 अब्ला x नैबे x² प्लास √5आ जोंना मा जागोन बेनि समानथाय थारमाने जौगानाय बिदाब गोबां राशिया जोंना मा जागोन x² प्लास √5 दा बेखिनिखौ बुजिबाय होननानै सानबाय आङो दा नैबे जाहैबाय नैबे माखासेया होमवर्क थारमाने नोंसिनि न'नि हाबानि बेयो माखासेखौहाय ट्राइ नायदो बानायदो जुदि जायाखै बानायनायाव अब्ला लेट मी नो आंनो खिथा आं बेखौहाय ट्राइ खालामगोन नोंसिनिसिम जेनेबा बानायनानै हरफिननो हानाय बायदियैहाय दा नोंसोरो बेखौहाय ट्राइ खालामदो होमवर्क जाबाय बेयो दानिया जोंना 3 नाम्बार कुइसनाव थांसै जोङो 3 नाम्बार कुइसनाव मा दङ जोंना जौगानाय बांबिदाब दिहुन जायनि लाथिख'फोरा नै लाथिख'फोरखौ होनाय दङ बेवहाय थारमाने आलफा आरो बिटानि माना होनाय दं बेवहाय मोनसे जाहैबाय -4 मोनसे जाहैबाय 3/2 ना दा 1 नाम्बारनि खोथाखौ रायलायनोसै -4 3/2 दा नैबेना माबि 5 2 1/3 -1 3/2 -2 ना दा 1 नि खोथाखौ रायलायनोसै जोङो 1 खौहाय जोङो दिहुननोसै मारै दिहुननो नायनायनि दा 1 आवहाय जोंना 1 खौहाय नायदो मारै बानायो दा जोंना मा होनाय दङ आलफा आरो बिटा होनाय दङ थारमाने लाथिख'फोरा होनाय दङ ना दा बेवहाय लिरदों आङो होनाय दं -4 आरो होनाय दं -4 आरो 3/2 आ जौगानाय बांबिदाबनि लाथिख'फोर अब्ला मोननै लाथिख' दङ ना मोनसेया जाहैबाय -4 आरो 3/2 अब्ला लाथिख'फोरनि दाजाबगासेया जोंना मा जागोन बिसोर मोननैखौ जों दाजाबनांगोन -4 प्लास 3/2 दा बेखौ जों दाजाबोबा नै दाजाबबाय दुसासा लाबाय 2 अब्ला 2 * 4 * 2 -8 -4 * 2 -8 दा बेखौ दानख'बाय -5/2 ना अब्ला जों मोनबाय बेवहाय मा मोनखो जोङो -5/2 मोनबाय माखौ लाथिख'फोरनि दाजाबगासेखौ ना लाथिख'फोरनि दाजाबगासेया जोंना माजों समान जायोमोन -x नि थाफादेर ओमफ्राय मोनसे जाहैबाय x² नि थाफादेर अब्ला x नि थाफादेरा बेसेबां जाबाय नै बेवहाय माइनासा माइनास दंखायो नालाय माइनास फैबाय सिङाव मा दङ +5 अब्ला x नि थाफादेरा जोंना माबे 5 x नि थाफादेरा जोंना माबे b नङा होमबा अब्ला x नि थाफादेरा जाहैबाय जोंना बेवहाय 5 दाना गाहायाव 2 दङ अब्ला x² नि थाफादेर बे जाहैबाय आनो जाहैबाय 2 दाना जों सानजाबनांगौ बेखौहाय एबार सानजाबबा जों मा मोनो दाना लाथिख'फोरनि सानजाबगासै लाथिख' -4 ओमफ्राय मोनसेया जाहैबाय 3/2 नङा होमबा दा बे -4 आरो 3/2 खौ जोङो सानजाबबाय -4 जों 3 जों सानजाबबाय -12 दा 2 गाहायाव फैबाय दा बिसोरखौहाय अब्ला बिनिफ्राय जों मोनबाय नैबे -12 आ माबे दिदोम माने बे जाहैबाय c दा गाहायाव 2 दङ अब्ला x² नि थाफादेरा माबे जोंना 2 थारमाने a आ जोंना 2 अब्ला जों मोनबाय a नि मान b नि मान आरो c नि मान मोनबाय जोङो नङा होमबा दा a b c नि मान मोननाय लोगो लोगो जों इकुवेशनखौ लिरनो हागोन हाया दा a आ जोंना 2 नो अब्ला जोंना समानथायाव मा फैनोसै बे
समानथाया जोंना जेनेबा बेगें समानथाया जोंना माबायदि बेगें माने बै फर्मुलानि आल्फा आरो बिटानिया मामोन ax स्क्वायर प्लास bx प्लास c दा a नि मानखौ जों मा मोनदों 2 ओंखायनो बे मा जानोसै 2x स्क्वायर प्लास b नि मानखौ जों मा मोनदों 5 दा बेनिखायनो जाबाय 5x प्लास c नि माना माबे जोंना प्लास नंला बेवहाय c नि माना जोंना -12 नालाय जों बेवहाय -12 लिरबाय अब्ला जोंनि दिहुननो गोनां जेनाखि जौगानै बांबिदाब ना जौगानै बांबिदाब राशिया जाबाय 2x स्क्वायर प्लास 5x - 2 दा बे जाबाय दा बेनिफ्राय जोंना नैबावहाय मोनसे दंबावो बेखौ आं बानायबावदों बेखौहाय नायदो दा बेनिखौ जोङो आल्फा प्लास बिटा लानानै बानायदों दा एखेयानो मोनहैयो जेरैखि बानाया दा बेवहाय जोङो नैबे स्टेपखौ लिराबाबो जायो नैबेखिनिखौ जों लिरलांलाया फार्स्टआव हमबाय आल्फा इक्वल टु बिटा आल्फा इक्वल टु 5 आरो बिटा इक्वल टु 2 आ 2 जेराव आल्फा आरो बिटाया ax स्क्वायर प्लास bx प्लास c नि लाथिख'फोर होननानै बुंदों दा बेवहाय आल्फाखौ जोङो 5 हमबाय बिटाखौ जोङो 2 हमबाय थारमाने जोंना मोननै लाथिख'फोर लादों जोङो आल्फा आरो बिटा दा बेखौ जोङो नैबाव होनायखौनो लाबाय बेखौ आल्फा हिसाबै हमनानै लाबाय जोङो नैबे मोनसेखौ जोङो बिटा होननानै हमनानै लाबाय दा बेखौ बानायबाय आल्फा प्लास बिटा लाथिख'फोरनि दाजाबगासै दिहुनबाय जों मा मोनो दा दाजाबबाय जोङो 7/1 बा जोंना मा फैयो नै माइनास दं नालाय जोंना फर्मुलायाव -b/a जायो नालाय दा बेवहाय जोंना ब्रेकेट 7/1 अब्ला बिनिफ्राय जों मोनबाय a नि भेलु नङा होमबा a नि भेलु मोनबाय जोङो 1 b नि भेलु मोनबाय जोङो बेसेबां 7 अब्ला a आरो b नि भेलु मोनबाय जोङो दानिया जोंनो मा नांगौ c नि भेलु नांगौ ना दा c नि भेलु दिहुननो थाखाय जों बे मोननै लाथिख'खौ सानजाबनांसिगोन सानजाबबा जों मा मोनबाय 5 × 2 दा नैबेवहाय 5 × 2 10 मोनबाय जोङो दा 10 खौ जों 10/1 लिरनो हायो अब्ला बेनिफ्राय जोङो c नि भेलु मोनबाय c नि भेलुआ बेसेबां 10 दाना ओमफ्राय c नि भेलुआ जाहैबाय 10 a नि भेलुआ जोंना बेसेबां नै 1 ना अब्ला जों a b आरो c मोनथामनिबो भेलुखौ मोनबाय नङा होमबा a नि मोनबाय जोङो b नि मोनबाय c नि मोनबाय अब्ला जोंनि इकुवेसना मा जागोन जेनाखि बांबिदाब राशि बे जागोन जोंना a नि जायगायाव 1 नालाय x स्क्वायर प्लास b नि जायगायाव 7x प्लास 10 b नि जायगायाव 7x प्लास 10 दा बेवहाय माइनास दङ 7x नङा बे -7x जागोन दा बे जोंना -7x जागोन बेयो नैबाव नायबानो नुखायो दा जोंना नैबावहाय 7 दङमोन 7 खौ जोङो सिफायनो थाखाय सिगाङाव माइनास आरो सिगाङाव माइनास दंमोन दा नैबे माइनासआ फिसा जादों नैबावहाय जोङो बे मारै जाय 7 आरो -7/1 दा बेबायदि बियो महरा मानो होनबा जों 7 खौसो सिफायदों नालाय दा जोङो माइनासजों माइनास इन्टु खालामनानै +7 खौ मोनफिननाय जानांगौ अब्ला जोंनि जेनाखि समान बांबिदाब राशि बे जाबाय x स्क्वायर - 7x + 10 ना दा नैबे जोंना आद्रा थानाय माखासे कुइसनफोरा जोंना होमवर्क हिसाबै थालायबाय दा बेखौहाय बानायनो ट्राइ नायदो दा बेखिनियावनो बे 2.2 आ जोब्बाय दा 2.3 खौ जोङो नेक्स्ट भिडिअआव सावरायगोन दा जों बेखौहाय सावरायगोन नेक्स्ट भिडिअआवहाय 2.3 खौहाय दा 2.2 सिमावहाय नायनानै माबायदि मोनदों बेखौ कमेन्टआवहाय खिथाहरबानो जाबाय लोगोसे नोंनि फ्रेन्ड्सफोर लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालामनानै होदो जाहाथे बिसोरबो मिन्थियो दा बेबायदि टिचिं खालामगासिनो दं होननानै एसेनोसै